아하하하, 오호호호, 아하하하. 내 옆에 베티 코로코 비지는 나나니 흐. 푸세요 마나고 가시급을 나죽화. Boss, 아봉. bayram nungku manci berlego homna fidang. 당 티널핀 오마라자 고야나니 건다이당. Atai boss, birat gidir zatai zadang na boss. एसेबां गिदिर जाथाय जायाथों मानो दिनै आं रावनिबो प्रब्लेमखौ सल्भ खालामा दिनै आंनि सान दिनै मिडे माने आं दिनै गावनियावनो गाव मुखुब जागोन मालायनि खोथा सानां थां जाय जाय मानसिफोर फैदों थिनहरफिन अमा बसा गैया दिल्लीयाव दंहैयो होननानै खोन्थायथां Natai boss, होमबाबो माथो मानिनो नागिरथारा न' सिङावनो दङ खोमासो होननानै बुङो। सोरथो एसेबां अहंकारि रायजोफोर फैलायखोब्रा दुम दाखाल फारानि सार। दुम दाखाल फारानि औ सार, दुम दाखाल फारानि बोराय बुरैफोर फैदों। मा जेंना जादोंनो बिसोरहालाय सार, हिनजाव खारजानाय हौवा खारजानाया बिराद बारा जादोंनो बेनि प्रब्लेमखौनो लानानै नोंनि खाथिसिम फैदों। बा बेल'सैमोन आरो आंनि खामानिया मालाय हिनजाव खारनाय हौवा खारनायाव आंहालाय मा लोब्बा आंहा जेबो लोब्बा गैयाना बेवहाय सोरनि हिनजावा सोरजों खारदों सोरनि हौवाया सोरखौ लानानै खारदों बेवहायलाय आंनिलाय मा दाय एखनब्ला रायजो राजाफोरखौबो दोखो रागा जोङोलै आं बस, नों दा EM जाबायना बस आरो नों साननैसो रायजोफोरनि सिगाङाव मोजां मावनानै दिन्थिबा जोंहा MLAबो दारायबावनांगौ सार। ओइ बेखौलाय आरामसे मोनखायो आं एमएलए आङो फिसा फिला टारगेट खालामाखैब्रा आं टारगेट खालामदों आसाम मोनथिबाय बेनिखायनो बिसोरनि माबा हौवा खारनाय हिनजाव खारनाय बेफोरबायदि सलुसनखौ आंनि खाथियाव लाबोनो होना रायनानै हर ओइ सार, रायबा गाज्रि मोनगोन ना सार? नोंखौ गाज्रि होननानै ससियेल मिडियायाव फोसावगोन ना? ओइ फोसावबाबो जेबो नङा आं रिप्लाय होगोन ना आंहा हारिखौ बबेनिफ्रायबा बबेथिं लांनो नागिरदों बिसोर माबा हौवा खारजानाय हिनजाव खारजानाय बे खामानिया हाफांनिसो थां हाफांनियाव थिनहर नंगौ नामा सार? नंगौ आरो मोनसे खोथामोन ना बस, आङो दावदैखौ दुर्गा फुजा बेरायहैनो लांनो नागिरदोंमोन बस। ओमफ्राय माथो जाखो आंनाव फैसा गैयालै बस बेनिखायनो नोंनो होदो नामा? गस्लाखौबो गांसे गोदान बायखाबाय आंहा नै। बे गस्लाया नोंना मोजाङानो नङा? मानो मोजां नङाब्रा? उदैखौ सेबथा नुवाखै होमबा बस? उदैखौलाय सेबथा नुनायालाय नुदों नाथाय साइज गैयै मानसिया साइज गोनां जाबाबो मोजां नुवाना दे बेबायदिनो आंनि बिनानावखौ मोजाङै फुजा बेरायहोनानै लाबोबानो जाबाय साबि आंनि बिनानावखौ खस्थ' होनो मोननाय नङा बस, आंलाय मानो खस्थ' नांगौ जाखो? बेसो मानसि आंखौ गारै सिगां थाबायो बस। दे मा खालामो खालाम आंनाव सोंबाय थानांला फैसाखौ आं हरगोन दाहाय बेसेबां हरगोन बस? बेसेबां नांगौ नोंनोलाय फुजा जानोलाय 5,000सो हरदो नामा बस? बा फुजा नायनायाव 5,000 मा खालामगोन नोंलाय बर' फिल्म देखायगोन, जिलापि जाहोगोन, एयाव दिन्दुलायाव गाखोगोन दिन्दाङाव, ओमफ्राय स्ट्रहारबो नायगोन, गय फाथै जागोन, ओमफ्राय बै झुलाया ओरै थांलाय ओरै फैलाय गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैलाय ओमफ्राय गाहायावनो सोर गिदिंनाय बेवहाय गाखोगोन बस। 5,000आ थोबावनाय नङासो खोमा बस। आरो गिफ्टबो बायनानै होबावनांगोन ना आङो दावदैनो। आच्छा आंनि बिनानावखौ डेटिंआव लांनो आंनिफ्रायनो फैसा माथो खालामनो बस? नोंनि आन्दारावनो खामानि मावबाय जेब्ला नोंनो आंनि बस, नोंनो आंनि दावदैनि बिदा। बिराद रोंथारबाय नोङो बिराद रोंथारबाय जियानो जादों आं नोंनो 10,000 फैसा होगोन आबि जौ जुवा सेरेब बेफोराव गारनो मोना नङाबा नोंनि उदैखौ आंसो सेलायगोन मिन्थिबाय बस, आंबो सासे मान गोनां जाबायना नोंजों थाफानाय हिसाबै आं नोंजोंसो लोंगोनलै बस। आंलाय बे मेलाफोरावलाय मानो लोंहैलाबायनांगौ जाखोब्रा? आंबो स्टेन्डार्ड होनो ना बस, स्टेन्डार्ड मेनटेन खालामगोन बस। जाबाय ओमफ्राय दा बे सिथ्लायाव थानाय गामिनि मानसिफोरखौ थिनहरदो हाफाङाव थिनहरदो हाफाङासो बेफोरबायदि सलुसनखौ सल्भ खालामो होननानै खोन्थायदों थां जागोन बस। आफा, नोंनि इसेबां बुरजा फैसा होगोन आंनोलाय मा होगोन? नों आंनि खर'खौल' मोजां नालाय आं नों लुबैनाय बायदि साइकेल मोजां होगोन आरो सोरबाफोर सोङोबाथाय नोंसा नोंफ्रा न'आव दङ नामा होनना सोंबाथाय आं मोनथिया नुवाखै होननानै बुंबानो जाबाय मिथिबाय जागोन दे। नोंहालाय मा जालायखो दरलायलाय समफ्रें फिथाइ बुगानाय बायदि बिदिनो जाबायलै आफा। मा जाखो? आं फुजा खुलुमहैनो थांनायाव जुथा खुनानै फुजा खुलुमदोंमोनलै। दा बुंनाङा नोंनि जुथाया गोमाबाय होनना औ आफा, गोमाबाय। आच्छा नोंनि जुथाया गोमाबाय आं मा खालामनांगौ दा? आफा, नोङो गावनि फिसालानि सायाव एसेबो दुखु जाफानाय गैया नामाब्रा? आं एसेबां दामि जुथा बायदोंमोन फैसा 50 दिनै जुथाया गोमाबाय आंना। 2,000नि जुथाया माथो 2,000नि जुथासोमोनबालाय 2,000नि जुथा नङा माथो 20,000नि जुथा। ये हुइना बाद लांजा टेम्पाट पाट दाखालि आं सोंनायाबा 2,000नि जुथा दिनै गोमानायखाय 20,000नि जुथा आफा, सिखावखौ नागिरनो खोन्थालाय पुलिसफोरखौ। आंनि 20,000नि जुथाया आं एसेबां खस्थ'यैसो मोननायमोन आबैयासो आंनो फैसा होदोंमोन। आं जेब्ला सोंदोंमोन बे जुथायाथ' दामिनि जुथालै बेथ' जुथाया 2,000नि नङा होनना बुंनानै नों मानोमोन बा
बेबायदि सेम मोखां लानानै नों आंनि खाथियाव दुखु जायाखैमोन नालाय दुखुथिया जि 2000निल' जुथा होननानै दा 20000नि जुथाया गोमानायखाय आंनिफ्राय हेफाजाब बिदों हा आफालै नोंथ' आंनो जुथा बायनानै होआखै आबैनि फैसाजोंसो बायनानै लादों नाथाय दा जुथायाथ' गोमाबाय खमसे खम आंखौ हेफाजाब होनो आफा आंनि जुथाखौ नागिरनायाव मदद हो एफा बुरजा मानसि फैनायाव नोंलाय जुथाखौलाय मानो खुनांगौ हा गोजाननिफ्राय खुलुमहरनो हायामोन नों आं बोरै गोजाननिफ्राय खुलुमहरनांगौ जाखो खाथियाव खुलुमहैयाबा दुर्गा देबिखौ होमबालाय दुर्गा देबिनि नामाव जुथा गोमानायखौलाय नोंहालाय मानो इसेबां गाबबाय थाखो 20000नि जुथा मोनलै आफा दा फुजायाव आं माखौ गालांनांगौ जाखो बे गोजाम जुथाखौ नायनो बाबाय आंनो 20000नि जुथा नांगौ आफा आंनो 20000नि जुथा गानाखै नोंलाय अबेनि 20000नि जुथा आंनो नोंनिफ्राय 20000नि जुथा नाङा आफा सिखावखौल' नागिरनानै होदो आंहा एफा गिदिर गिदिर खामानि दङ नोंनि नंखाय जुथा नागिरनानै होनांगौ आं बेलेग खामानि गैला आंहा आरो नोंहा मानो 20000नि जुथा बायनांगौ आं हले जोंबायसो बे 20000जों मा मोनो मा मोनामोन नों आं सासे पलिटिशियाननि फिसाला जालायनानै बे 20000नि जुथा गाननायावलाय माथो थांखोब्रा आफा आरो बेबो नों होनाय फैसा नंबावासो आबैयासो नै आबैया बे 20000नि जुथा बायलायदों होमबा आंहालाय माथो देलायग्रा बिबाबो मोनाखैलाय मानो आंनो 2000ल' होफ्लाखा मायाव 2000 4000 नङा होनलाय आंहा माथो खुगायाव मोनसे खालामो मोनसेसोलै आफा नोंबो आंहा 2000 मोनदों बाप ओमफ्राय आदा इमावा 20000नि जुथा धरना होगोनलै आं ओइ मानि धरना बेलाय देलायग्रा मोनाबा आरो आंहा दुर्गा फुजानि नामाव दखनाबो मोनाखै दखना वाइला जामाइला दुर्गा फुजानि दखना आंनो दुर्गा फुजानि दखना नांगौ आदाया 20000नि जुथा मोनोबा आंनोबो दुर्गा फुजानि दखना नांगौ हेइ नोंहालाय मानो दखना गानलाबायनांगौ जाखोब्रा मा मैया आफोद बाथ्रा बुङोलै आङो दखना गाननानै मोजां मोनो आंनो दखना नांगौ दुर्गा फुजानि एबा दिनैनो नङाबा धरना होगोन आं ओइ हामगौ नामा मा जुथा लंपेन्ट गान सार्टफोर गान टि सार्ट गान मा दखनालै बे आफा बेनि दखनायाव नांबाय थानांला आंनो जुथाखौ नागिरनानै हो नङाबा हले आं बिराद दुखु मोनगोनलै आफा आंबो दुखु मोनबायलै आफा आंनोथ' खमसे खम 2000नि दखना बायनानै होना ओइ जाम्बासाय नों हौवा मानसिनोलाय मान दखना नांगौ हा बबेनिफ्राय सोलोंबाय थायो नोंलाय सोरनि भिडिअ नायो नोङो बे दावखा राजाया गावदां दैमारिनि भिडिअ नायो आफा सोर गावदां दैमारि बेलाय बे समायना सेंग्रा दङ आफा दखना गाननानै जि मोजां मोसायो बिनि भिडिअखौनो नायबाय थायो बियो बे लाभलिबो दङ लाभलि ब्रह्म हा बिसोरजोंनो मोसाहैनो लुगैबाय थायो बियो बे गावदां दैमारिजों बिलोगो खानो लुगैयोनो बियो बे गावदां दैमारिनोनो दखना बायनानै होनो गोसो जाबावोसोनो लाइला जामाइला ओइ दावखा बेटा मालायनि दखना गाननाय मोसानाय नुबानो नोंबो मोसानो लुबैयो होमबा दे दखना गाननानै मोसाबाय दे बिमानि दखनाखौ गानदोब्रा बिमानि दखनाखौ गानदो ओइ मोनामसोयो हप्पा हप्पा आं बिसिनि दखनाखौ गाना मा हप्पा मोनामनायल' हसा मोनामनाय खम्बल मोनामनाय मोनामोलै बेनिखायनो आंनो दखना बेलेग नांथारगौ नोंनो देलायग्राखौ होबाय जेनेबा दे देलायग्राखौथ' आं होखाबाय मा दखना जालायखोब्रा मा अमा स्टाइल मानसिफोरालाय आंनि साखाथियाव बेंखनजोबनानै दङब्रा सासेया 20000नि जुथा बायनानै 2000 होननानै थगायो जेब्ला गोमायो होमबा 20000 जायो नोंहा माबा लंपेन्ट जुथानि जायगायाव दखना बियो आरो सोरबा माबा साउथ करियाव थांनो टिकेट बायनानै होनो खिन्थायो आरो दंबावोसो आदा बेनिल' खमिथारसैमोन आदा आंखौ जाथिया रायदों नोंहालाय मा मावनानै लालायखो नोंनि नोजोराव आं जेब्लाबो गाज्रि नङा होमबा गावनि बिनानावा गाज्रि मालायनि बिनानावासो मोजां जायो बाजैनि बिनानावाबा खोब मोजां ओमफ्राय आंबा मोजां नङा देलाय मा जालायखो मानो रायनानै हरलायखो जाथिया जाथिया बुंदों बिदा जेरै बिनानाव एरै होननानै बिदायाबो बादुला बिनानावाबो बादुलि होननानै बुंदों नुबाय नोंनि थाखाय आंहा दाय मोनलायबाय नोंनि थाखाय आंहा बदनाम मोनलायबाय दा दावदै आदा अननानै रायनानै हैना आं दाना बादुलि नङा नों बाजैनाव सोंलाय आं दाना ओंखाम ओंख्रि संग्रा जाबाय अननानै आरो मोनसे खामानि मावो आदा आङो नेवलाजों फुजा नायनो थाङा मानसिफोरा नेवलाजों बेरायबा आंखौ गिदिं नायो नोंसोरनि जराया मोजांथार होननानैसो नायोब्रा नुबाय आंखौ बोरै मिनिदों आं रागा जोंफिनबायसो मानो होनोबा आंनि 20000 जुथा गोमादों आरो आंहा दुर्गा फुजानि दखना मोनाखै आरो आंहा साउथ करियायाव BTS नायनो नेटाबो जाला ओमफ्राय आंहा जाथिजों रायजाहरबाय आरो नेवलाया आंखौ नागिरबाय थायो बे दुर्गा फुजायाव आं हारसिंसो बेरायगोन आंनो नेवलाखौ नाङा ओमफ्राय बयनिबो गेदेरसिन बाथ्रायानो जाहैबाय आंना मबाइलानो गोमाबाय आदा आंनो अननानै मबाइल बायनानै होदो ना आच्छा नोंसोर माने नेनानैसो दंखायोमोन माने ना आंनि खर'खौ जानो होननानै माने नोंसोर ज' लोगो लालायनानै आसोलखौ अमा राजाखौ एसे खर' गुदुं खालामनो होननानै नेनानै दङमोन नङा होमबा सोरबाया दुर्गा फुजानि दखना बिगोन सोरनाबा जुथायानो गोमाबायनो सोरनाबा फनानो गोमाबायनो बाप आदा
नोंलाय इलेक्सनाव देरहाखाबायना दाथ' नोङो फैसा मोनबाय दङ होमबा इलेक्सननि फैसाखौनो जोंनो एसे होयोबा नोंहालाय माथो लस थाङो आबा नोंनि इलेक्सनाव देरहानाय फैसाखौ जोंनो होदोब्रा ओरैबाबो नोङो अपोजिट टिमनिफ्रायबो फैसा मोनखादों ओइ मा होनोंलाय नोंलाय माबाय था बबे अपोजिट टिमनिफ्राय फैसा मोनदों आंलाय ओइ बिभागखौनो फानगोनसो नामालाय नोंलाय माथो नोंलाय अपोजिट टिमनिफ्रायबो फैसा बिखादोंबालाय माथो नोंनो अननानै फैसाबो होदोंबालाय सोरबा होखुमादोंबा होमबा ओरैनो मोननाय फैसाफोरखौ जोंनो होनो हाया आरो ओइ न'नि मानसिफोरनो हाला हुसा फैसा होयोबा रायजोफोरा मेगन होयो बेनिखायनोथ' हायोबाथ' नोंसोर जिला जिथा भिखारिफोर बायदि दा फुजायाव बेरायनांगौ मिथिबायना ओइ माथो अमाराजाया गाव मन्थ्रि जादोंबाबो फिसाला फिसाजोफोरखौ माथो बिबायारि रोखोमनि दोनदों बेबायदि होननानैसो आंखौ मानसिफोरा मोजां मोनगोन नोंसोर हायोबा जिला जिथासो गाननानै फुजायाव थांलाय आंनाव बिबाय थानाङाब्रा माबायदिलै आफा माबायदि जिला जिथा गाननांगौ जाखोब्रा आंनि मोदोम उदै उथुमायफोरखौ आं देखायनो बायोलै नोंनि उथुमायखौ नुबालाय माथो जायो मा दं नोंनि उथुमायाव आं लाजियोहाय मा होनदों हाय आं लाजियोहाय आं आंनि मोदोमखौ गुफुर नङागौ माने रावनोबो देखाया आच्छा जेब्ला मोदोमा गुफुर जायो देखायगोन होनबा नों होमबाना आङो दैयाव दुगैग्रा जे हिनजावसाफ्रा गानो बेखौ गानगोन आइला जामाला हांग्रे बोरै जाला जोबखो आंनि फिसाफोरालाय मा हिनजावसाफोरा दुगैग्रायाव गानग्राखौ गाननो ओंखारखो बेलाय दावखाबाय था मानो होनोब्ला हिनजावसाफोरनि गस्लायासो साबसिन हौवासाफोरना बांद्राय मोजां नङा बेनिखायनो आं हिनजावफोरनि गस्ला गाननानै मोजां मोनो रेस बानायना मोजां मोनो ओमफ्राय दा आं जेबो मिथिया आदानो 20,000 फैसा होदों नोङो जुथा बायनो आंनोबा 2,000ल' होदों बेनिखायनो आंनो दखना नांगौ बास नङाबा आं थरना होगोन होआखै माथो आबैयासो होदों आंनो आबैयासो होखुमादों आंनो ओमफ्राय आंनो 4,000ल'सो जासिदोंमोन उदायनोब्ला बे 4,000आवलाय ओइ आं नोंसोरखौ बाबाय दै बाबाय नोंसोरनि थाखायनो आं न'आव थानो बाग्रा जाबाय दाना मा मोनसे दिमान्ड लानानै फैबाय थायोलै मा मोनसे दिमान्ड लानानै फैबाय थायो अमाराजा थौदो बर' फिल्म नायनोसै बर' फिल्म आंहा बेफोराव टाइम गैया मिथिबायना दिनै दसे मा रेस्ट लाखो नोंसोर मानो आंनि खर'खौ जाबाय थाखोब्रा आयो बिदिसो होनबाय नों दाखालि गावहा जुमाय फेना फैनानै बुंबाय हांग्रि सना आं इलेक्सनाव देरहायोबा फुजायाव नोंजों बर' फिल्म नायगोन नोंजों बेरायगोन होननानै दा देरहाखांनायखाय बिदि जाबाय देरहाखांबा बावो मानसिफोरा लंकेयाव थांबा राबन जायो होननाया नोंनो आइला जामाइला नोंसोरथ' मा जामारखोलै मानसिफोरा सासे मोनसे हा गावहानो बुंबाय दुर्गा फुजायाव जमा बेरायहैगोन होननानै दालाय मानोथो सम गैया होननानै बुंखो आरो सम थाबाबो माबा रिस्क खालामनो ना मासो होनलाबायबाय हिनजावजोंबा बेरायनो बायो मालायजोंबा बे खदाल हाथायखौ देखायनोनो बावथारा माथो आंहा गोसोम गोफाखाय साला बाबाय आं नोंसोरखौ आङो इलेक्सनाव बिराद माथा गरम जादोंमोनलै दाबो मानसिफोरा माथा गरम खालामफैगासिनो न'खाय देरहादों होननानै आंखौ सान्थियाव दं सानदों बाबा सामफ्राम मानसि फैबाय थायो बायदिसिना बुंफैलाबाय थायो नोंसोरा इसेबां मा मोनबाय थादोंब्ला सासे मोनसे आं हारसिंसो मिथिबायना आङो बिदानि रल खेबसे लागिनो माबानो हाया बिदानिबो रल बिफानिबो रल हौवानिबो रल फिसालानिबो रल आं मानसिसो मिथिबायना आं मानसिसो नोंसोरनो बेसेबां फैसा नांगौ होनानै आङो दसे खामानि मावनोसै आं थालाबे न'आव होमबालाय नों आंजों फिल्म नायला आरे आं सासे मिनिस्टार जानानै आल्ला माल्लायाव आं थांजाला आंखौबो आं नोंसोरनि थाखाय थियेटारखौनो बुक खालामनानै होगोन मिथिबाय नोंनि खोथाखौ मानिया माथो आंबो मानिनायाव गैथारालै आदायालाय बेखौलाय ओरैनोसो बुंखायो सायलागमनो बाजैया थगायजायोबा थगायजाङाय जों थगायजाया आदाजों आंबो मिथिबाय दे नों नायखाया होननानै खोथा होनाय मानि मोनसेबो मानिया एले हांग्रि सना नोंबो बुजिदोब्रा हनै थाम्फैफोरानो आंखौ डिस्टार्ब खालामगासिनो आरो नोंबो ना ओइ हांग्रि सना नोंल'सो बुजिले आंखौ रावबो बुजिया दे जाबाय दे हायाखौलाय माथो खालामनो आंबो मालाय आरो नोंस्राबो ओंखाम जानो गारनानै मा खालामबाय थादों फैदो ओंखाम जानोसै नायना हाया बेसेबां अन्थाव बाथाव फंसे बाथ्रा बुंबानो बुजिखाबाय आरो नोंसोरबोथ' नोंसा बिमानिनो फिसाला मानो बुजिया आं नोंना दखनाल'सो बिदोंलै आबा दखना आरो नों दखनाखौ गाननानै फुजायाव बेरायहैगोन जाखोना माखोब्रा माथो आं बाबाय नोंसोरखौ जियानो जादोला फैसाया नोमानि गान्दआव दोनखोमादों आं बान्डल मोनब्रै नोमानिफ्राय बिनानै लानानै थां आरो आंखौ डिस्टार्ब खालामना साफ्रोमनि नाम्बारखौ ब्लक खालामजोबनानै दोनजोबगोन आं मिथिबाय सोरबाखि न'नि मानसिफोरनि नाम्बारखौ ब्लक खालामो नोंसोर बायदि अभद्रमै थाखाय खालामनांगौबो गोनां जायो आं थांनोसै आरो नंनायनि नङिनि आंनाव कमप्लेन हरबाय थाना मिथिबाय रायजोफोरनि प्रब्लेम सल्भ खालामगोन ना नोंसोरनि प्रब्लेम सल्भ खालामगोन नैबे अमाराजा मिथिं दं आंहा दोन गुवाहाटियाव थांगोनसै आं आंनि जुथाखौल' नायगिरना होनो होला आबा नङाबा आंनि गोथै देहाखौसो बारलांनांगोन नों ओमफ्राय आं गलिबाय नोंनि बे रावाव एमावबाय था जियानो जाया मानो आफा आंनो नांगौ आंनो जुथाखौ नायगिरनानै हो खालि जुथाखौल' नायगिरनानै होलै आफा आदानो जुथाखौ नायगिरनानै होदो ओमफ्राय आनैनो आइफन बायनानै होदो ओमफ्राय आंनो दखना गांसे बायनानै होदो बास नांला ओमफ्राय आंनो साउथ करियाव थांनो आफा BTS, Stray Kids, Blackpink, XO नायहैनो आफा
बेना आरो बेलेगद्रायथार साउथ करिया थांनो आफा मोखां सार्जारि खालामनानै गुफुर जानानै फैनो आं मोखां सार्जारि खालामनो होमब्ला आंबो थांफागोनलाय माथो नोंलाय दखनासो नांगौ दखनाबो लागोन आफा ओमफ्राय हौवाखौ हिनजाव खालामनो हागोन हायाब्ला मा होनो जाखलै बे दावखाबाय था आं मानसिया गोसोम ना गुफुर जानो गोसो जायो खिन्थु सार्जारि खालामनानै हौवाया हिनजाव जानो हायोबा जागोन मानो होनब्ला आजिखालिनि जुगाव हौवाया हिनजाव जायो ना आफा हिनजावा हौवा जायो मानो इसेबां दुखु जाखो नोंलाय नोंनि देहाखौ लानानै सोरबाफोर माबा बुंदों नामा दावखाबाय था सोरबा नोंनि देहाखौ लानानै गाज्रि सोंखारिदोंबा आंनो खोन्थाब्रा आंनि जुथाखौनो नागिरना होनो हायाखै बेलेग मोनसे नैथि खामानियाव आवगायहैनो नागिरो बे आफाया जानोबो आरो जुथा मोनसेखौनो नागिरनानै होनो हाया एमएलए एम जागोन नों आदा आरो आंनो आइफन गंसेखौनो बायनानै होनो हाया जाबाय नोंसोरनिया जागताग बेना दिमाना माबोरै जाथारखो दखनानिफ्राय हिनजाव जानो लुबैलायनाय नोंखौ डाक्टरनाव लांनांसिगोन डाक्टरनाव आं हिनजावसो जानो गोसो जाखायो नाथाय गोरोन्थियावसो हौवा जाबायबा मा खालामनो आरो आङो गोसोम बन्दा दा होननानै बयजोंबो बखिजानो बायो बेनिखायनो आथोनखौनो सोलायनोसै आं फन फैदों आं थांनोसै नोंसोर थाथ'दो मा जुथा बायनो मा आइफन बायनो नेवलाया मेनेज खालामजोबनानै होगोन आं नेवलानो फैसाखौ गथायनानै होनोसै नेवला बस आच्छा नों आंनि अफिसाव थौफालाय बेनिफ्राय फैसा लानानै बिसोरनो साफा रानजोबनानै हो मिथिबाय बेसेबां मा होनांगौ आं गासिबो खोन्थागोन नोंनो आंनि साउथ करियानि आफा नोंना उनाव जागोन फैगोन बोसोराव जागोन बस सोरनो बेसे होनांगौ बस खोन्थाखाबानो जाबाय ना थाइसे बारा होगोन ना थाइसे खम होगोन होइना बाद लानजाय टेम्पार मानसिया मोजाङानो नों नेवला बेखौनो आंनि खाथियाव थानायफ्रा बुजिया मा बुजिनांगौहाय नोंखौ मा बुजिनांगौ माने इनडाइरेक्ट खोथा बुंदों नोङो साइज गैया बाइस गैया मेगनानो ओंखारहांनो मा गोरै सेवनायनि मेगना बोरै बाहेराव ओंखारनानै थायो बेबायदिनो नोंनि मेगनाबो बाहेराव ओंखारनानै थायो बेनिफ्राय आंखौल' नुयो नामा नों दुनियायाव एसेबां मोजां सिख्लाफोर गोलैसोनानै दङ गाज्रि सिख्ला गोलैसोनानै दङ फुजायाव खनखांनानै लाहैथां नोङो आंखौल' मानो नोजोर होबाय थायो मानो होनोब्ला नों जाबाय अमा बसनि बिनानाव आरो आंनि फार्स्ट लाभ नोमफा मानो नोमफा बिदिनोलाय बस नोंना बिनानावा आंखौ एसेबो रेसपेक्ट होथाराब्रा बेनि थाखायनो गस्ला गोलाव गानलायलायथारग्रा जाबाय आं बेबायदि गस्ला गानानो मानो आं आंनि नोजोराव जेब्लाबो गाज्रि नायनो महर गाज्रि ना गोरै सेवनाय मेगन बेरल'ल' ओंखारनाय सिदलुननो आलु खामनायाबो साबसिनसो जाबावो एखनब्ला माबायदि नुयो आं नोंखौ एम्बु सत्रआ बोरियाव थाग्रा एम्बुआ बेबायदिबो नुलायलाङो एम्बुजों नोंनि महराबो एखे आरो खालाराबो एखे गस्लाफोराबो एखे बेनिखायनो आं नोंखौ नायनो बायो होमबा नों आंखौ मानसि बायदि नुथारा होमबा मानसि महराव नों मासे एम्बुसो नों मा सानदों एम्बुस्रोन सल'खौ फरायाखै नामा एम्बुस्रोनाव सासे समायना राजखुंगुर ओंखारो एम्बु बिगुरखौ जिरोबा आंबो जुदि समायना राजखुंगुरबालाय जियानो समायना सेंग्रा जाया मानो गायथाथा नेवलाला उदै रोनोनो गायथाथाराबाबो महराथ' मोजां जानांगौमोन ना महरा मोजां नङाबाबो बिगुरा गुफुर जानांगौमोन बिगुरा गुफुर नङाबाबो उदैया सेमथा जानांगौमोन उदैया मोजां नङाबाबो मेगननि आखारफोरा गन्थंफोरा खुगाफोरा समायना जायोब्लाबो मोजां जाबायमोन मोजां नङाना नङा मोनसेबो मोजां नंथारा माबायदि मानसि बेलाय बस आं हले नांबाय आंनाव इदि बासिबाय थाजानो हायालै बस जेसेबां नोंखौ बासिदों एसेबांनो गोसो सिंजों बियो नोंखौ मोजांसो मोनदोंब्रा नङा माथो आं नेवलाखौ गोसोबो थोआ मोजांबो मोना आं बेखौ गोसोजों बाख्नायाखैबा आं बेखौ आंनि गोसोआ जेखौ सानो बेखौनो बुंदों आदा आरो आंनो नेवलाखौ नाङाबो नुबायना माबायदि लाजि फोनाङो मानसिया बिदि लाजि फोनांजाबा फाग्ला जायो नाथाय आं जावलिया जाबाय दिबाना जाबाय जाबाय थुदो गारि दिहुनदो थां अके बस आफा उफा गैया नेवलाया दसे उनाव फैनानै नोंसोरनो फैसाखौ होफैगोन सोरहा मा बायनांगौ बायनानै लादो बास आंखौल' फन हरनांला नोंसोरो आरो आंनि सोमोन्दै सोरबा सोंबा आंथ' सोर अमा राजासो होननानै बुंखागोनलै आंबो मिथियाल' होनना बुंखागोनलै आंबो मिथिया होननानै बुंगोन होइना बाद लानजाय टेम्पार बाखि नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला माथो नायबावखो कमेन्टफोरा गांलाब लिरनानै होलां आरो जोंहा बिराद मोजां कमेन्ट मोनसे सफैदों मैयानि थांनायनि बयनिख्रुइबो साबसिन कमेन्ट बियो बिथांनि कमेन्टखौनो नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानो हागौ आंनि गोसो गोरबोखौ बोनो हालायनाय दिनैसिमनि बयनिख्रुइबो साबसिन कमेन्ट बियो बिथाङा जोंनि लाब्रायाव मा देखायदों मा फोरमायदों समाजारि रांखान्थियारि बिथिं
न'खरनि जेंना जेंसि हौवा हिनजावनि प्रब्लेम गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि प्रब्लेम फरायनायनि जेंना जेंसि बेसेबां बुहुमाव मा माजों लोब्बा गैया बेखौ बिथाङा जोंनिफ्राय नागिरनानै मोनबाय बिथाङा बुजिबाय बेनिखायनो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गोबाङानो बुजियाबो जोंनि कनसेप्टखौ मानो होनोब्ला जोंनि केरेक्टाराव ओरैबायदि केरेक्टार सासे मानसिनावनो 10 जननि केरेक्टार सोनानै होयो बेनिखायनो खायसे खायसे मानसिनि केरेक्टाराव जों मोजांबो होयो गाज्रिबो होयो बेनिखायनो नोंथांमोना केरेक्टारा मालाबाफोर माबा मोनसे गाज्रि मावदोंबा मोगथां मुलुगावबो बेफोरबायदिनो जायो खोमा मोगथां मुलुगाव बिदि दं होननानै साननानै दा जोंनि साखाथियाव नुजोबनायानो जे गासिबो बे नङा बुहुमाव खना खनला गोबां रोखोमनि मानसि थायो गोबां रोखोमनि आखल आखु थायो बेखौ जों मेगनजों नुजोबा बेनिखायनो जों लाब्रानि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजायो आरो नोंथांमोनखौ जों दसेबाबो माबा मोनसे गियान होजोबनो हायाबाबो मिनिहोनो रंजाहोनो जोङो नाजाबाय थायो थैंक यू सो माच नेनानै थागोन सना सोरबा लाखि सिख्ला जागाखै बेजों जाय हाबा लागोन बेखौ नेनानै थागोननो सोरखौबा बिथाङा जायखौ नेनानै थागोन बेखौ मोनथारथोंसै जोंहा आवगायबावनोसैलाय नुबाय बम्ब्र बिनि आखलखौ लाजिनायबो गैबावा मबाइल खावनानै मालायनाव फैसा बिग्लुंलाबायनानै मालाय दखानाव थांनानै दखना दाहार बिहैलाबायनाय मारै बिदि जाथारखैहाय बम्ब्र जोंनि फिसायालाय मानोथो बेबायदि नोंलाय नोंहा एसेबो धैर्यआनो गैला नामा नोंनो बिनाय मानिखौ गासिखौबो होजोबनो हाया अब्लाबोथ' होगोन ना मानो मालायनाव थांनानै बेफोरबायदि सिखाव खावलाबायनांगौ जाखो नोंखौथ' जों बिदि फोरोङाखै बेनिखायनो बेखौ खानानैनो दोनगोन बाल्ला फुजा नाहैनो होआ नङाबा बांसिनसो सोलो मोनगोन बांद्राय खानानै दोनबाय थानाङा एसेसो हगारनानैबो होनांगौ बांद्राय आखाइजों आथिंजों खालामबा गथ'फोरा बांसिनसो बोराबो बेनिखायनो दसे उनाव खेवनानै होबानो जाबाय आंहा मोनसे जायगायाव खामानि दं बेवहाय थांनानै फैनि नों आंखौ नायहाबगासिनोसो ना थां नोङो फुजा नायनो बेथि खानानै दोनगोन आं दिनै नोंखौ बिदिनो खानानै दोनखो मा जाखो बेसेथो खानानै दोनदों नोंसोरलाय आमायदेलाय आया माथो खानानैसो दोनजादों दाय मावनायनि खानानै दोनजाबायहाय आं नोंलाय मानो दाय मावनाय गोसो जालाबायो आं सम सम दाय मावनो होमबालाय फुजा नाहैला आरो नों नाहैगौमोन आंखौ खानानै दोनबायना आयो आं नोंखौ खेवनानै होनोसै जाय खादों बेजोंसो खेवजानो गोसो जादोंमोन आं बिदि नङा दा जोंहा मेला नायनायाव लेट जागोन ना आंनो दाउखा राजायाबो फन हरबाय बेबो फैगासिनो दाउखा राजायाबो जोंजोंसो फुजा नायनो थांगोन आरो बियो फैगासिनो दं होननानै बुंदों आयला जामायला माथो खाजानानैसो दोनजादोंलाय माथो दखनासो गाननानै फैदों नोंलाय आं दखना गाननानैसो फैबायलै दखना गोदान मोनैनि बिमानि दखना फालिखौनो गाननानै फैबाय आं मोजां नुदों ना जोबोद मोजां नुदों जोंलारि नोंनि दिरुंखौ खेवनानै होनोसै दे आं दाउखा राजायाबो सफैखाबाय जागोन दे खेवनानै होफैदो नोंसानि आइया रायबा रायथोंसै देलै लोगोफोर थाब ओंखारदो आं हले नेलु नेला खालामबायलै आयौ माला दाउखा माथोलाय दिनैलाय दाउराय जानानै फैदों नोंलाय मोजां नुदोंना आंखौ मोजां नुदोंथ' आरो ओमफ्राय नोंसानि न'खरनि मानसिफ्रा नोंखौ दखना गाननो होलायथारदों आरो गाननो होदों नै माथो दिरुंखौ खेवनानै होबाय आयं अन्नानै जोंजों थिनहरफादो ना थांफैदेलायखौ फुजा नायनो बेखौ साजासो होदोंमोन आं मिथिबाय दुस्थ' खामानि मावनायनि थाखाय आरो फुजा थिलियाव दुस्थ' खामानि मावा बेनि मा गेरेन्टि दं हगार हरा नोंसोर गोजा थां आं दंलै आं जेबो खालामनो होआ अन्नानै हगार हरदोब्रा प्लिज अन्नानै हगार हरदो जोंजों अके नोंसोर बुंथारबायबालाय आङो हगार हरनोसै नाथाय जेबो दुस्थ' खामानि मावबोनो हादो नोंसोरो आरो थाब थां थाब फै अके जागोन दे आयै माखौथो गसंनानै थाबाय थाखो दुगैहैया मानो आंहा दुगैखांखाबाय आरो गस्ला गोदान नांगौ ना मा नांगौ बायनानै लायो ना मायो लादो फैसाया टेबोल सिङाव दङ आंनो जेबो नाङा होननानै दा बुंखा दा लोगोफ्रा बायनाय नुबा खुगाया सिनानै थाबाय टाउनाव आंखौ दायजा बिमाया जेबो होआखै होननानै आंना दंखायोलै जेबो सिन्था खालामना खालि थुदोल' थुदो होमबालाय माखौथो नायबाय थाबावखो आंनो गस्ला गोदानबो नांला फैसाबो नांला थुदो आयौ बाला बे हायामि गथ'आ मा एसेथार दाउखा जोंहानि थङालिखौ नोजोर होदे बोरैबा आखायाबो गोलावथार बेना आखायानो दलर थानो रोङा मिथिबाय जागोन दे आं जेबो दुस्थ' मावनो होआ आयौ बाला अमा राजानि फिसाफोराबो डेन्जारथार दे मानिबाय आं मालायनि फिसाखौलाय मा बुंनो गावनि फिसायानो सिखावसो आदा नोङो गोरिब गुन्द्राफोरनि गथ'फोरनो जि हैनो होननाया जाबायमोन नामा मार्था जाबाय खालि नोंल' आंखौ बै जायगासिम लानानै थांदो जागोन दे आदा
एन्टनिअ फिसा नोंथ' जेबोखौनो जायाखै फुंनिफ्रायनो हा माबा मोनसेसो जानानै लादो आं जेबो उखैनाय मोनाखै आयै बिदि जायालासिनो थाबालाय नोंनि देहायालाय बोरै मोजां जानांगौ जाखो बैनो गोग्गो फाहामथायनि थाखाय इन्डिया बाहेराव थांनांगौ मानि थाखाय बे नोंनि आथिंखौथ' जोंनि भारताव फाहामनो हाला नालाय आयुर्वेदिक मोनसे मोजां हस्पिटाल दङनो थाइलेण्डआव नङाबा भियेटनामाव थिनहरनो ओंखारदों नोंखौ बेनिखायनो जेसेबां हायो जानाय लोंनायखौ माबा खालामथारनाङा जेसेनो हायो मोजाङै जादो जाहाथे थाबैनो नोंनि आथिङा मोजां जाना फैनाय बायदि आं जेरै दङ ओरैनो खुसि दङ आयै बेनिफ्राय आंनो जेबो नांला मार्था आदा थौदो आंखौ लानानै जागोन दे मार्था आयै नों दाखौ मोजाङै थाल लाबानो जाबाय जागोन आयै बेखौ हारसिं दोनथारनाङा दे जागोन आयै बेफोर आंनि थाखायनो जाजोब्बाय आंनि थाखायनो दिनै आंनि फिसालाया बेफोरबायदि जानांबाय नंखाय सासे सिख्लानि थाखायनो गावनि आथिंखौ बिदि खालामना लाबाय हे आफा फोरबो आं गोरोन्थि मावबाय आंनि गोरोन्थिखौ गावनि फिसा साननानै खेबसेखौ निमाहा होदो आंनि दायनि साजाखौ आंनि फिसाला एन्टनिअनो दाहो आं आंनि फिसालाखौ बेफोरबायदि नायनो हानाय नङा थाबैनो बिनि आथिंखौ मोजाङै थि खालामनानै होदो मा होनदों अमा राजाया आंनाव थिनहरदों नोंसोरखौ अमा राजाया नोंनाव थिनहरदों नोंसो जोंनि प्रब्लेमखौ सेफायनानै होनो हागोन होननानै बुंदों नोंसोरनि समस्याबा मा মোৰ হাজবেণ্ডটো এখেতৰ পত্নীক লৈ গ'ল ক'ত লৈ গ'ল মই নাজানো অনুগ্ৰহ কৰি কিবা এটা সহায় কৰক बिनि हौवाया आंनि हिन्जावखौ लानानै थांबाय दा बेखौ नोंथाङा माबा मोनसे खालामनानै होदो आंनि हिन्जावखौ लाबोनानै होफैदो आरो बिनि हौवाखौ बिनिसिम थिनहरफिनदो आंथ' रिजाइन होबायसोमोन आंथ' दाना बेफोरबायदि खामानिखौ मावलाना आइजो आफादनि प्रेसिडेन्ट नङाथ' आं अमा सारा बुंहरदों बेनिखायनो जों फैदों माबा मोनसे खालामदो बे अमा राजाया मा साननानै आंथिं थिनहरफिनलायखो बेलाय কিবা এটা কৰক মেডাম নহ'লে মই জীয়াই থাকিব নোৱাৰিম ৰবা এই পূজা বতৰত অলপ ধৈৰ্য ধৰিব নোৱাৰিবনে মানে মোৰো বহুত কাম আছেতো পূজাৰ পিছত চাই দিম নহ'লে হ'ব बिदि माब्रै जानो फुजायालागै जों बोरै नेनांगौ जाखो फुजायालागैबा मा जाहैनो हागौ बेनिखायनो अननानै आंनि हिन्जावखौ लानानै होफैफिनदो आं नोंनि दुखुखौ बुजिदों नोंनि हिन्जावा खानायखौ नों दुखु मोनखादों नाथाय आं हरखाबनो हौवा हिन्जावनि खेत्रआव आङो हौवा हिन्जावनि समाजनि मोजां खामानि मावबाबो आं थाबनो खामानि मावना होनो हायाना बेनिखायनो आं रिजाइन होबाय आंहा जेबो माबा दायथ' गैला नाथाय अमा राजा सारा नोंखौसो होननानै बुंदों नोंथांमोना समाजनि हाबा मावनोसो लादों ना ओरैनोसो बेंकफोर बायदि बेनिफ्राय बैथिं थिनहरनोसो खामानि मावदों जोंफोर गैयै गुन्द्राफोरखौ नोंसोर मिनि नामा बिदि नङा माने मिनिलाबायनांगौ जाखो नाथाय आं दा बे मानसियावनो गैलाबा अब्लाबो आंनो साननै सानथाम टाइम हो आं थाबैनो मावगोन दे साननै सानथाम बोरै नेनांगौ जाखो दिनैनो माबा मोनसे खालामदो जों गाबोन फुङाव फैफिनगोन अला आइसोर बे अमा राजाया मोननो आंखौलाय माबा नांगौ आब' हाबां आं फुजा नायनोसै ओमफ्राय बे गस्लाया मा बेयो गस्ला गाननो बावखोना माखो नोंलाय बेलाय मोनसे फेशनसो आब' मालाय बयबो दाना बिदि गानो नों मालाया गानबानो बिदि गानगोन नामा मा बेलाय माबायदि गस्ला गानदों नोंलाय फिसा दलते मोजां गानै थां नोंलाय माथो बायनानैबो होआ आरो गुमैनिफ्राय बिनानैबो होआ आंनि गाननायखौ मेगन सानाङा नोङो गस्लाया जेबो नङा आयौ आंबो थांनोसै लोगोफोरजों आरो नोंहालाय बहा थांनो खालायखो फुजानि दसे बेरायना फैनोसै थां माला बे अमा राजाया मा एसे गाज्रि बेलाय आंनावलाय मानो थिनहरनांगौ जाखो बियो गावनाव थांनाय मानसिखौ आंनाव थिनहरबा आं एमएलए ना एमपि ना मा जाखो बलि देरहानानै बिराद फाल्थु जाबाय बे मानसिया देरहायाबानो हामगौमोन बियो फाफिया देरहानानै आंनिसो खर' जादों बियो मा मुं बिनानाव नोंना बियो रायलायनो रोङा आदा जेबो नङा दे बिनानाव इसोरा नोंखौ बोर होथों अरायबो माथो आदा थफेराम फंबाया गिफ्ट रानगासिनोलाय आंबो लाइनाव थानानै आजावबा मा जागोनब्रा लासिंसिंसो जागोन ना आंनि थाखाय मोजां जागोनब्रा सोरनिबा गिफ्ट आजावनायाथ' जेबो लासिंसिं जायालै हिट लाइनाव थाहैगोनलै आंबो मासो जानोखायब्रा मालाय अननानै होनाय गिफ्टआ आजावनायालाय मा मुं फंबाय नोंना आंना लावगा दे मोजाङै फरायबानो जाबाय दे लावगा थेंक इउ आदा नोंनि आथिङा थाबैनो मोजां जाथों मानसिफ्रा खालि जाजोब्बायलै आङोसै आदा गिफ्टानो गैला आदा मा मुं फंबाय नोंना जायफ्रा होननानै बुङो जायफ्रा नोंनि थाखाय गिफ्टानो थोहैयासै गाज्रि दा मोनसै दे जेबो नंला दे आंनालाय जेब्लाबो खाफालानो बिदिनोखा जायफ्रा गिफ्ट मोनाबाबो जेबो नङा दे
फुजा जानो फैसा लांबानो जाबाय आंनिफ्राय नांगौ नामा आदा औ ओमफ्राय आंना थफेराम बसा बेबो मोजाङैनो दङ बिराद गोबाव जाबाय लोगो मानिया मार्था बेनो फुजा जानो 2000 फैसा हरलाय जागोन दे आदा आदा आं बेनो 2000 फैसा होबाय दे मोजां होमबालाय आदा एन्टनिय आं थांनोसै इसोरनि अननायाव नोंनि आथिङा थाबैनो मोजां जाथों आदा गोजोननाय थाबाय फंबाय आदा न'आव थांनोसै ना आदा मार्था आं न'आव थांथ'आ आं दान्दिसे बेरायग्लांहैनि लोगोसे आंखौ लानानै थौ नों जागोन दे आदा आं नोंखौ बेरायनो लांगोन एन्टनिय औ फावगालि बहा थांनो नागिरदों नों ओरैनो दान्दिसे बेरायग्लांहैनो नागिरदों आंबो जइन जाफानो हागोन नामा नोंजों नाङा दे बे समाव आं हारसिंनो दसे बेरायग्लांहैना फैनि लोगोसे आंजों मार्था दंफायो ओमफ्राय बहाथो थांनो नागिरदों नोंलाय नोंखौनो दान्दिसे खौरां लानो होननानै फैदों आंनो गामिनि गथ'फ्रा नोंखौ माबा रानदों होननानै बुंनानै खिन्थाहैदों आंनो बेनिखायनो नोंजों हेफाजाब होनो होननानै फैदोंमोन आं दा खामानिया जोब्बाय आंना बेनिखायनो दसे बेरायग्लांहैना फैनि दे थांबानो जाबाय गोसोफोरा मोजां मोननायनि थेंक इउ फावगालि आदा थौदो थांनोसै बिदिब्ला नों थाथ'दो दे जागोन दे एन्टनिय थारैनो नों जोबोद अनसुला गावनि खोथा सानालासिनो गुबुननि खोथा सानग्रा आसा खालामो इसोरनाव आरज गाबोन जाहाथे नोंनि आथिं थोंनाया थाबैनो मोजां जायो आदा एन्टनियनि अननायाव मोनबाय दे आङो 2000 दा बे 2000खौ आंनि थाखाय ब्लाउस गांसे दख'ना बिदन गांसे होनो हाबानो जाबाय फुजा मेला बायदिसिना फोरबो जाबाबो जों गोरिबफोरनि थाखाय बिराद खस्थ'थार माथोलै बेलेग दिनावबा जेबो मोना जेबोला फुजा मेला जायो होमबासो जों गोरिबफोरनाव बिराद अन्थाइ गारना हरनाय बायदि मोनोलै माहाजोनफोरा जोंनि खरसायाव अन्थाइ बिखासायाव अन्थाइ गारनाय बायदि मोनथारो माथो मा एसे खस्थ'लै दुखिया जानायाबा आं बिदि दुखिया जाबाय थानो हानाय नंला खोमालै आफायाबो बेंगलराव आइ गोदानाबो बेसेबांबा खस्थ' थफेराम बसाबो दाना आंखौ खबरखौनो लाला मालाय बयबो गाबागाव जाबाय ओइ जायफा मालाय नोंनाव फन हरदोंमोन माथो फनानो सुइच अफसो गैयालाय मबाइलानो गाज्रि जालायबाय आइला आं नोंखौ फुजा जानो थाखायसो लिंहरदोंमोन मा फुजाला जों गोरिब गुन्द्राफोर नालाय माथो जानोखाय गोरिब गुन्द्रा जालायलायनो मा फुजा नायहैनायानो मालाय नोंस्रा मोजां मोजां गानथारोलै मोजां 20,000नि जुथाया गोमाबायब्रा आंना मारै गोमाखोब्रा मालाय फुजा खुलुमनो थांनो बायह्रायाव दोनलांदोंमोनलै आं जुथाखौ सोरबा लानानै थांबा बिफानिफ्राय बिबाय गैयाब्रा बिफायाबो बिराद दुगामारालै जोंना बिफाया दे 10,000ल' होबाय दा जेबो बुंथ'ला 10,000खौ मोनबा बेनो जाबाय थुदो बेजों माबा माबि जाहैगोन आंहा बिमानो माबा हैथारनांगौ उनाव हैनो हागोन थौ फुजा नायना फैग्रोनोसै दे होमबालाय गुमै ओइ दरजा नोंखौ बिराद नेबाय थाबायना आं माथो खालामनो गुमै थगायना फैनायनि खोथाथ' अच्छा बारु थाइबानि लारु आंखौ लोगो हमफैदों होननानै रावनोबो दा खोन्थादो ओरैनोबा इलेक्सनाव जेने थेनेसो देरहादों आं हाबाव गुमै आंबो मालाय मानो खोन्थानांगौ जाखो आंहाबोथ' बदनाम मोनगोन ना गुमै बोराय हौवाजों लाइन मारिदों होननानै बेनिखायनो खोन्थानो हाया माथो ओमफ्राय आंनो फुजानि मा होगोन गुमै आंनावलाय दा जेखौ बियो बेखौ मोनगोनब्रा नों बुंल' अब्ला नों आंनो iPhone 17 Pro होगोन बेलाय मा हायो होगोन होमबालाय थुदो गुमै लायनोसै बिदि जमा जमा थांजाया आं मबाइल दखाननि सासे गथ'नाव बिहरखाबाय नोंनि थाखाय नंगौ गुमै नंगौथ' आरो नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ आं बिराद अनोना बेनिखायनो iPhone 17 Proआ मोनफैगासिनो नोंनि आथिं खाथियाव माने नोंनि आथिं गुदियाव गुमै अमा राजा माइसि मोजां आंहा नोंखौसो गोसो थोहां जालायलांबायहाय गोसो थोबानो जाबायब्रा गदाय लागोन गथ' गथाय खांगोन जाहोनो हायो लोंहोनो हायो माथो दरजनसे फिसा खांगोन बर' हारिखौ फोलेरगोन माने फोलागोन नंगौ नामा गुमै नंगौथ' आरो थौहाय गुमै माबा मोनसे जानोसै बेनि उनाव बै हाखराव थब्ल'हैनोसै जोंहा ये हुइनाबाद लान्जाय टेम्पाट पाट दाउखा राजा माथो मोजांथार नुथारदोंहाय नोंखौ आं मोजांखालाय मोजांथ' आरो दे जिलापिफोर लांदो दे बयनोबो सेरसे जुनानै हरदो आंनिफ्राय गिफ्ट होनानै साननानै लादो नोंसोरबो आं लाङा माथो मानो लाङा दे थांफैदोलाय बिसोरबा आंनो जेबो होआखै आंलाय मानो बिसोरनो लांनो जिलापि जेबो नङा दे सेरसेखौ लानानै थांदो आरो लाङा माथो आंहा फुजासो नायनो फैदों दा दे जाय लाङो लांदो आंनोबो सेरसे
फिसाफोर मोजाङै मोजां फुजाखौ बेरायबानो जाबाय दे आरो जानला मानला जेरावनो थांब्रैलाबायनाङा दे मानसिफोरा हले गाज्रिफोरबो दङ दे जागोन दे आदै होमबालाय जों थांनोसै जामायला मासे हेन्साम नुदोंलै आदा बानलु आयौ मालाय हेन्सामथार नोंना गार्लफ्रेन्ड दङना गैया सोलाय नोंनि गार्लफ्रेन्डा आं हले नोंखौ जि फसायखाबायलै जि हेन्साम नुथारबायलै हाथाया थाइबैसे दं नोंसोरना सोब्बानानै गहोजोबगोन आं नोंसोरनि हाथायखौ आला नोंखौ मोजां नुनायखायसो होनदों दा औ नोंखौ हेन्सामथार नुनायखायसो आं फसायदों आंसो फसायदोंलाय बेखौनो फसायबाय एरायनोबा एरायनानै थां फौसौलिया खोथाफोरखौ आंनि सिगां बुंनाङा गथ'फोर खोमायाव हमनानै दानो साफ्रेजोबगोन आं नोंसोरखौ आंहालाय नोंखौलाय मा होनदों ओइ लावगा नोंबायदि मानसिखौ सोरथो मोजां मोननोसै आरो नों सिखाव मानसिया आंजों बाथ्रा दान्थेलायनाङा मिथिबाय नोंनि खोमाखौबो साफ्रेगोन आं मिलायलायथारदों माथो साथामबो जानथि नामा नोंसोरो सासेया सासेजों कानेक्सन गोनां नामा सार जनायफोर जल्दि आंनिफ्राय एरायना थांनोबो थां नायलाय आफा बानलु बेदाङा गथ'फोरखौ रायलायबाय आइसेथार बियो नोंखौ मोजां नुनानै रायजानांगौबाबो रायजासिगोनलै मोजां नालाय मोजां होनदोंब्ला आरो मा आखल बियो मा दखना गानलाबायखो जोंहानि आइनि दखनाया बारा जादोंनो बेनिखायनो आइया गाना नालाय आंनो गाननानै फैबायब्रा आच्छा दखना दोननो जायगा गैयाबा फायखानानि दरजा खालामै थां नङाबा माइ लामनो हो ओइ लावगा नोंहा माबा प्रब्लेम बिनि गोसो दखना गानो गाना नोंथ' आंजों जेबो बुंनाङा मिथिबाय सिखाव जात सिखाव खावनोसो फैदों नामा नोङो बे फुजायाव थिगबो गैयाना माबाफोर लाखुमादों नामा मानसिया बोरो नायनि नोंसो सिखाव नोंनि मोखाङासो सिखाव बायदि नोंखौसो नुबानो सिखाव बायदि नुयो गन्थंआथ' गैखाया नोंना थाम्फै देलाय दिनै मिन्थिबाय जे नोंना मेलेमबो गैया ओंखारलां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय साथामबो नङाबा साथामखौबो हाथाय गलायनाय सोबागोन आं नोंखौ आं इसेबां साइज नुयो नों आंखौ सोबागोन आरो नोंसोरबायदि मानसिजों आंहा बाख्नायजानो गोसो गैया नोंसोरबायदिनिफ्राय बाख्नायनायखौबो नाङा आंनो ओंखारलां मासे बिदिब्रा आदा बानलु ओमफ्राय नों मासे गुफुर मा क्रिम फोनोलाय आंनो खोन्थालाय आंबो गुफुर जानो थोद बुरबक गथ'फोर आरो नोङो दाउखा राजा थेख्लाय जागोन आंजों मिथिबाय बेयाव दखना गानना फैदों बेलेग ड्रेस मोनबावासै नोंहा माथो जानोखायब्रा आंनि गोसोआ बेलेग लुबैयो बेलेग मानसिया बेलेग जाबायब्रा जाबाय दे ओंखारलां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय नोंसोरबायदि गोरलै गोरलै थिदै थिलाफोरजों आंहा रायलायनो सम गैथारा अके आदा उनाव लोगो मोनगोन गथ'फोरजोंबो बिदि नांलायो आरो माथो बुंबावनोलै खुगायानो बेना बिदिलै नोंबो बारा नांलायबाय थानाङा मिथिबायना बे जिलाफि बिफिबा जिलाफि हरनानै दोनबानो जाबाय जागोन दे आफा ओमफ्राय नों न'आव थांथ' आफा आइखौ थिनहरदो नोंना ओरैनो सिनस्रि सानाया बारा जायो दा नों थांबासो फैनो हागोन ना दसे थानानै थांनोसै नांगौबा दा मोनायाव फैफिन नोङो आं ओंखाम जानानै फैबानो जाबाय आरो नोंहा मुलिबो जानांगौ ना र' गय जाहैनि आं जागोन दे बानलु बेदां गथ'फोरजोंलाय मानो इसिबां नांलायनो नोंलाय बेफोरबायदि आखल गैयै मेनारलेस गथ'फोरखौ बाथिं सोबाथां खालामनानै मेलेमफोरखौ थिग जायगायाव दोननांगौ माबायदिथार नोंलाय ओमफ्राय दखाननि मानसिया कास्टमारखौ बिदि बुङो माबायदि बिजनेस खालामगोन नोङो नोंनो मा नांगौ जिलाफि नांगौ ना भुजिया नांगौ मा जेबो बुङाबो खाब्रां खाब्रां मानसिफोरनिफ्राय आं बुस्थु लाया आंलाय माला खाब्रां खाब्रां बुंखो दे मोजाङै बुंबासो लांगोन आंथ' मोजाङैनो सोंदोंना नोंनो मा नांगौ एसेबां खाब्रां खाब्रां बेफोरबायदिबालाय बोरै कास्टमार मोननांगौ जाखो नोंलाय दखान होनो रोङाबा मानो होयोलै होमबालाय नोंनो फोरोंदो आरो कास्टमारजों माबायदि रायलायो आच्छा फोरोंनांगौ नामा जागोन दे नों बुंबाय जेब्ला इसेबां रिकुवेस्ट खालामबाय जेब्ला आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों नै सोरबा गसंनानै दं मा नांगौ फंबाय जिलाफि नांगौ बेसेबांनि नांगौ आधा केजि हरदो जागोन दे जोंलारि नोंखौ बेफोरबायदि हेपि नुयोब्ला गोसोखौ मोजां मोनो आसा खालामो नोंनि जिउआव हानाय मानि गासैबो खुसिखौ नों मोन्थों आं नोंनि मोजांखौ नोंनि आन्दोआव थानानै अरायबो हास्थायगोन जोंलारि ओइ बानलु बेदां नोंसो आंखौ दखानाव थानो फोरोंनाया गावहासो कास्टमारफोरखौ सिगि सिगि हरगासिनो मानि बेलाय मिनियाबो मायाबो मानि बुथुर थुर थाबाय थायो बिदिबा नों आंखौ माब्रै हेफाजाब होगोन दे नोंखौलाय सोर हेफाजाब होनो फैदों आं नोंखौ दखानाव माब्रै थानांगौ बेखौसो फोरोंनो फैदों ना माथो आंनो नोंनि फोरोंनायखौ उल्था मानसिफोरखौसो सिगिनानै हरगासिनो नोङो बिदि बेरलावलाव नायनानै एसे मिनिस्लुनो हाया नामा नों ओमफ्राय मिनिनोथ' रोंगौ ना रोङा बिदि बुथुर थुर थानानै कास्टमारसो होनानै हरगोन बियो बांद्राय बुंबाय थानाङा मिथिबाय गासिखौबो बायजोबगोन आं दानो मानोथो बायाखै होमबालाय आच्छा बेसेबांथो बेफोरलाय जुनानै हरजोब आदा नोङो
जोंलारिखौ नायनो फैदों नामा? नों बाजै जोंलारिखौ गोसोथोयो ना आदा? मार्था बिनानाव, आं जि जोंलारिखौ नायनो फैदों बे खोथाखौ आइ आरो आफानो खोन्थानाङा, इभेन रावनोबो खोन्थानाङा। आरो आं जि जोंलारिखौ मिन्थियो आरो आं जि गोसोखांथि गोमायाखै बे खोथाखौबो खोन्थानाङा दे मार्था। जागोन दे आदा। जोंलारि, नोंखौ नुनायनि थाखाय जोबोद मोजां मोनबाय आं। बेफोरबायदिनो नोंनि जिउआव अराय खुसिया साग्लोबबाय थाथों जोंलारि। आं नोंखौ गोदोबो मोजां मोनदों, दाबो मोजां मोनगोन आरो इयुनावबो मोनबाय थागोन। I love you जोंलारि। I really miss you। एन्टनिय'? मार्था, थुदो माबार। बेथ' एन्टनिय'सोमोन ना? बेथ' एन्टनिय'सोमोन खोमा ना नङामोन? माथो आं नुनाय बायदि मोनदोंमोन। एन्टनिय', थारैनो नोङो मोजां जामारबाय ना? नोंनि खबर मोनैया गोबावसै। आं सोरनाव सोंबावनो नोंनि खबरखौ? फावगालिनाव सोंनोबो लाजिनाय मोनबाय आं गावखौनो। नोंनिसिम गोबां बार मेसेज हरबाय, नाथाय नों मेसेजनि रिप्लाइखौनो होआ। अब्ला आं बोरै मिथिगोन नों मोजाङाव दं ना गाज्रियाव दं? जुदि नों न'आव फैनानै दंफैयो, अब्ला मोजाङैनो था एन्टनिय', बेखौल' लुबैगोन आं। आंनि थाखाय खस्थ' मोननायखौ आं एसेबो साबजानाय मोना। बेनिखायनो आंखौ निमाहा हो एन्टनिय'। थेवबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो, अराय सम मोजां मोनगोन। मानसिया बिदि गोमानानै थायाथ', कास्टमार फैनानै थांबाय। ओमफ्राय नोंलाय मानोथो हरासै? आंलाय मानो हरनांगौ जाखो? आं दाम मिन्थिना मायो। आरो बे जिलापिया आंनि गोजासो, बेनिखायनो हराखै आं रावनोबो। नोंखौबो जे आं मा होनगोन? जिलापिया जुदो आरो आंनो हरदो। एसेबां बुरजा जिलापिखौ मा खालामगोन नोंलाय? गोसो आंनि, नालायावबो दोनहैनो हागौ, बहाबा गारहैनोबो हागौ। जायखिजाया जिलापिया जुनानै हरदो आरो नोंबो न'आव थांदो। मानि थाखाय? बेवहाय थाबाय थानाङा। आङो बेवहाय बिजनेससो खालामदों, मिथिबाय? बेखौनोथ' बुंदों आं, नोंनि बिजनेसा जोब्बाय, न'आव थांदो। फुजा बेरायनो गोसो जायोना बेरायदो। बेवहाय नाटक खिथिबाय थानाङा आंनि सिगाङाव। मा होनखो नोङो? नाटक? आं जिलापि दखान होनाया नाटक? बांद्राय खोथा बुंनाङा, जिलापिया जुनानै हरनोबा हर। मा खालामबावगोन आं बे मानसिखौ? लोगोफोर, दिनैनि एपिसोडा बेखिनियावनो जोब्बाय। आरो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय नोंथांमोननि गासैनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदों आरो मोजां मोनदोंबा अननानै प्लिज लाइक एन्ड कमेन्ट खालामनानै गालांदो। आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बाय लोगोफोर, गुड नाइट।